24 बड'लेण्डआ बे समाव दङ डिमाकुसिनि जिथुनिखि स्टेडियाम बे स्टेडियामाव आरो बे स्टेडियामाव दिनै मोनसे जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जागासिनो दङ। बे केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। दिनै नैबे जिथुनिखि स्टेडियाम फिल्ड बे स्टेडियाम फिल्डआवहाय मोनसे लोगोआरि जिथु बादायलायनाय जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनाया जागासिनो दङ आरो बे जोलुर बादायलायनाया डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अदालगुरिनि सिनियर प्लेयार बिथांमोनजों बे बादायलायनाया जागासिनो दङ। दा बेयावहाय बुंगोन जों जिथु खोलाहानि साइड बे खोलाहानि साइडआ अदालगुरि सिनियर प्लेयार आरो साहा साइडजों जा गेलेगिरि दं बिथांमोना डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि। बे समावहाय जोङो केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगोन गेलेनायनि हाबाफारिया दिनै जागासिनो दं नैबे स्टेडियामाव। खुसि आन्सलिक एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिनियर प्लेयार्स बिथांमोनजों जोङो फुटबल बादायलायनाय बेवहाय मोनसे परिबेक बानायदों आरो बिनि उद्देश्यआनो जाबाय जोङो जिहेतु गेलेनाय जोङो हुदाफोरखौ बावनो हमदों जोंनि गामि ओनसोलफोराव। जोङो बे गेलेनाय फुटबलानो जा भलिबलानो जा क्रिकेटानो जा जायखिजाया गेलेनाय हुदाखौ जों लाबोफिननो थाखाय जोङो दख'रा एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिनियर प्लेयारफोर बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गेलेथिंगासिनो दङ। दिनै जोंनि डिमाकुसि स्टेडियामावबो बिथांमोना जोंजों गेलेनो फैदों। जों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बेबायदिनो जोङो जायगा जायगा ओनसोल बे गेलेनायनि थासारिखौ जोंनि बड'लेण्ड रायजोआव लाबोफिननो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। बेनि गेजेरावहाय माखासे बे गेलेनायखौ नायनो फैनाय सानैसो गेदेमा बिथांमोना जोंनि गेजेराव दङ। आं बिथांमोननि खाथियाव थांगोन। दिनैनि नैबे हरखाब जिथु जोलुर बादायलायनाय लोगोआरि बादायलायनाय बे लोगोआरि बादायलायनाया हाबाफारिया बेयाव हरखाबै लानानै बिथांमोना दुलाराय बुहुमनि मानसिफोरनि गेजेरावहाय मा इसारा होनो नागिरदों बेखौ आं मिथिना लानो नागिरदों। बे समाव आं आच्चा नोंथां दिनै जिहेतु डिमाकुसिनि नैबे स्टेडियामाव हरखाबै लोगोआरि जोलुर बादायलायनाय जाबाय। बे बादायलायनाय समावहाय नोंथांमोना टिम लानानै फैदों अदालगुरिनिफ्राय। बेयावहाय नोंथांमोना मा इसारा जों बे बादायलायनायखौ साबायखर। बेवहाय जों दिनैहाय बे जोलुर बादायलायनाय फैनायनि खारनानो जाहैबाय जों दिनैहाय बे लकडाउन समाव गोबां जोंनि सेंग्राफ्रा दिनैहाय बेखारै ओरैनो बहाबा बे वासुं बहा माबा माबि बिदियाव जिरायनायखौ जों बांसिन नुनो मोन्दों। बेखायनो जों नैबे गेलेनायनि माबाजों सेंग्राफोरखौ जों मोनसे इनकारेज होनो थाखाय मोनसे एवारनेस मोनसे माबाखौ लाबोनो थाखायनो जों दिनैहाय बेवहाय नुजाथिफैदों। नंगौ जोंहा दिनैहाय जोंनि माबाया थिना जोंनि जिथु बैसोआ थिना अब्लाबो जोंनि गेजेरजों जों जाहाथे जों बेखौ जाहाथे सेंग्राफोराबो नायनानै जाहाथे गोसो गुदुं जानानै जाहाथे बेफोराव माने बै जि जायगायाव माने आला आला थानाय माने आलादिङा थानाय बेफोरखौ जों नागारनानै जों नुनानै जाहाथे फल' खालामनो हायो बा सोलोंनो हायो। दा बेफोरखौ नोजोर लानानै जों दिनैहाय बेखौ नुजाफैदों नोंथांमोननि सेराव आरो नोंथांमोना बेखिनि जोंखौ खाबु होनायनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों। थारैनो नैबेफोरखौ जुदि नुयोब्ला बे सेंग्राफोरा निस्सय जोंहा इनकारेज मोनगोन। मानो होनब्ला जोंहा दिनैहाय बे जायगाफ्राव बे हालामाव बे गेलेनाय जोलुर गेलेनायनि माबाया गोबां मा होनगोन बेयाव गावनि लाखिनो हायो। ओमफ्रायहाय मा होनगोन बेखौ बेहाय जितु उनावहालागै गावनि माबाखौ लाखिनो हायो। मानो बेनि गेजेरजोंबो गावनि माबाखौ लाखिनो मा होनगोन जिउ राहाखौ दैदेननो हायो खालामना लानो हायो। दा बेखायनो जों सानो दा बेखौ बयबो बेफोराव बेस्थ' जानांगौ। अब्लासो जों दिनै माखासे माबायावहाय देहा मोदोमखौ जुदि थाजिम लाखिनो हायोब्लासो जों दिनै देहा मोदोमानो जोंनि धोन। बेखायनो जों जुदि ओरैनो जुदि जिरायना थायोब्ला बा सेंग्राफ्रा दिनैहाय जुदि मोजां जुदि देहा मोदोम जुदि माबाखौ लानानै जुदि थायाब्ला दिनै इयुनाव दावगानायाव एसे गोब्राब जायो जिउ राहा खुंनायाव। दा बेखायनो जों सानो दा बेफोरनि गेजेरजों सोलोंथाइजों लोगोसे नैबे गेलेनायखौबो गोनांथार होननानै जों सानो। दा बेखायनो जों नैबेखौ माबाखौ लादों बे राहा लामाखौ लादों आरो बेजों लोगोसे जोंनि
जा जिथु देहा जिथु थिनाब्लाबो जों दिनै फैदों जाहाथे बेजों मा होनगोन बारा माने जायाखै एसे थिगानो दं जियानो जा बिथांनि जिथुनाखि बुंथि बे बुंथिया जाहैबाय उननि जिथुनाखि उथिफुनाय सेंग्रा बिथांमोना जिहेतु ओरैनो थाया आरो बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि देहाखौ थाजिमहै जिहेतु लाखिनो हायो बेनि फारसे बिथांमोन नोजोर बोनानै आरो सेंग्राफोरा जालामाला ओरैनो खामानि गैयाब्लानो बायदिसिना गेलेनायाव मुखुब जायालासिनो गावनि सोलेरखौ मोजां लाखिनो थाखाय नैबे जिथु जोलुर बादायनाय हाबाफारि बे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ बिथाङा जोंनि गेजेराव बुंबाय आरो बिथाङा उदालगुरिनिफ्राय फैनानै बे टिम लाना फैनानै बेवहाय लोगोआरि जिथु बादायनाय बे लोगोआरि जोलुर बादायनायाव बिथाङा बाहागो लाफैदों दा बे समावहाय आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दङ बिथांनि खाथियाव थांनो नागिरदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जिथु जोलुर लोगोआरि बादायलायनाय बेनि गेजेरजों नोंथाङा मा इसारा होनो नागिरदों बे समाव आङो गिबियावनो बयनिसिमबो साबायखर थादों जोंनि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु दिनै मोनसे इनिसियेटिभ लादों जिथु लोगो जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेयाव उदालगुरिनिफ्राय सफैनो हादों बिथांमोना सिनियर प्लेयार आगुनि गोजाम गेलेगिरिफोर आरो बिथांमोना जोबोद एक्सपिरियेन्स गोनां गेलेगिरि आरो लोगोसे जोंनि दख'राजों बिथांमोना दिनै लोगो हिसाबै गेलेनो फैदों दा बेनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायनो नागिरदों जिहेतु जोंनि ट्राइबेलफ्रा बा बर'फ्रा बेसिकेलि गेलेनायाव जोबोद इन्टारेस्टेड आरो बे गेलेनाया दिनैनिफ्राय नङा आगुनि आजै आजौ समनिफ्रायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव सोलिबोदों आरो बे गेलेनायखौ दिनै जिहेतु दिनै बिश्वआव गेलेनाया मोनसे गोजौ जायगा आवग्रिनानै दङ बे हिसाबै जोंहा जिहेतु आथिखालाव बिटिसि सरकार दङ आरो लोगोसे आसाम सरकारजों लोगो सरकार जानानै दङ बे हिसाबै गेलेनायनि बिथिङाव जाहाथे सरकारफ्रा एसे गोसो होयो आं बेखौ माने मिजिंथिदों जाहाथे गोदान सरकारा जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै गुबुन गुबुन इभेन्ट्सफोर जेसेबां इभेन्ट्सफोर दङ मोनफ्रोम इभेन्ट्सआव जाहाथे गेलेनायनि मोनसे स्कपफोरखौ खालामनानै होयो आरो बे गेलेगिरिफ्रा जाहाथे गोजौ थाखोसिम नेसनेल इन्टारनेसनेल आप टु अलिम्पिक लेभेलसिम गेलेहैनो हानाय जाहाथे गेलेगिरिफोरखौ सोरजिनो हायो एडुकेसन पार्टजों मोनसे गेलेनायाबो मोनसे पार्ट होननानै लाफानाय जायो जेरैहाय स्कुल बायदिसिना कलेज स्कुल उइक खुंनाय जायो बे मोनसे गेलेनाया हाबाफारियाबो मोनसे एडुकेसननि पार्ट मा बुङो बेयो मोनसे मोजां बाथ्रा बियो अलरेडि माखासे स्कुलफ्राव दंखायोमोन किन्तु दङब्लाबो माखासे फोरोंगिरि इन्सट्राक्टर जिखिनि दङ बिसोरखौ माने प्रेक्टिकेलि खामानियाव बाहायनाय जायाखै जास्ट अनलि जेब्ला माने स्कुल उइक जायो कलेज उइक जायो अब्लाल' माने बे कम्पिटिसनफोरखौ लानाय जायो जिहेतु गुबुन हादोरफ्राव माने मोनसे साबजेक्ट हिसाबैनो बेखौ बाहायनाय जादों दा बे हिसाबै आथिखालाव जिहेतु जोंहा गोदान सरकार दङ बे गोदान सरकारा थाखानाय फरायसालिफ्राव जिहेतु माखासे फोरोंगिरिफोर दङ गेलेमुनि थाखाय बिथांमोनखौ लोगो हमनानै आरो स्कुल बेरायदिंनानै जाहाथे प्रपारलि बिथांमोनखौ प्रेक्टिकेलि फरायसाफोरखौ जाहाथे साबजेक्ट हिसाबै फोरोंहोनो हायो बेखौ आं डिमाकुसि दख'रानिफ्राय माने हास्थायदों आरो थारैनो बिथां डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि गोख्रों दैदेनगिरि आरो इयुथ बिथाङा थारैनो दिनैनि जिथु ट्राइबेल माहारिनि गेजेराव गेलेनायनि जिथु बिथिं बे गेलेनाय बिथिङा गोख्रों सिगांनिफ्राय नाथाय नैबे समावहाय जिथु ट्राइबेलनि जिथु गेलेनाय बियो गोजौ थाखोआव दासिम मोनहैयाखै बेयो सोनानै थानायखौ नुनो मोन्दों बेखौ बिथांनि बुंनायनिफ्राय जों मोनदांनो हायो दा केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो नागिरदों नैबे डिमाकुसि फिल्डनि जा गेलेग्रा फिल्ड बे गेलेग्रा फिल्डआव दिनै लोगोआरि बादायनाय हाबाफारिया जादों दा बेखिनिखौ निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नोंथांमोननो देखायबाय गोजोन्थों।